बेथ' सोरबा एब्रेखुमानाय सिथार सयथिबो नोंखागौलै बे आंनि मुदैबो नोंबो जानो हागौलै सालासो थुवारमोन बिसोरलाय सोरबा एब्रेथारमोन बेयाव साला सिसि केमेरा होफैना दोनफैनांसिगोन र' साला साबसक्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो थुरु आसोलफोर बहाबा गिदिं इबंनि बहाबा लाइन मारिनाय नुबावगोन खोमा सोरखौबा हिन्जाव थाखानानै गोदान सिख्लाजों लाइन मारिनाय नुबावोबा जायगायावनो गाग्लिखानांगौ एबार मिथिबाय दोखो गाग्लिखागोन जायगायावनो एबार आंखौ एबार कामेराखौसो होफायना होगोन हिन्जाव मोनि बायदि रागायासो हामथारला आंना मिथिगौना साला हिन्जाव थाखानाबा लाइन मारिफैबावो बिसोर साला माबायदि हारामि बिसोर सिनसेखौसो होफायना होगोन आंखौ एबार गारखाया हाट एबार मोनबावबा आइथिंखौनो जोफायनानै गथ'फ्रा मासदाय आंथ' जोफैखागोनानो एबार साला बिसिनि थाखाय जों दाबो सिंगेलि दं साला सासे सिख्ला सिंगेल नागिरनो मोनाब्रा बे साला सानै साथाम लाग्राखायनो साला सुवादफ्रा थौद' बिदिखौ जों सिंगेलफोरा दामखानांगौलै जायगायावनो साला जोंनि फागोमानि सेना लाजोबबाय बिसोर ओइ दाइलग होबाय थांला थौ नाम्रै हाट जायगा माथो एब्रेनाय गोजासो नायलाय माबायदि एब्रेनायब्रा जायगाफ्रालाय मोजां नायलाय हाट मानसि एब्रेनाय खौसो नुदोंलै आङो मोजाङै नायब्रा बेथ' सोरबा एब्रेखुमानाय सिथार सयथिबो नोंखागौलै बे आंनि मुदैबो नोंगौ जानो हागौलै सालासो थुवारमोन बिसोरलाय सोरबा एब्रेथारमोन बेयाव साला सिसि केमेरा होफैना दोनफैनांसिगोन र' साला सोर एब्रेयो सोर उन्दैयो नुगोन ना होमबाना साला सुवादफोरखौ साला नुसनफैनायबा लोगो मोननाय बे जायगायावनो दामनांगौमोन ना बासायबाय नोंसोर बेथाफोर नङाबा नोंसोरखौ बिगुर बिसथागौमोन जों साला हौलै नावलाय सोर बिसोर लाइन मारिगासिनो आसोलफोरा सोरलाय बे थलाय खाथानायनि थलाय साला सुवादफोरा बेथ' मायबा नाममोनलै आं बावगारबाय बेखौथ' आं सिनायोलै ओइ साला थलाय साला दुमनांगौ बेखौबो साला सबाबा मोजां ना बेहाबो हेलौ नै नोंसोरलाय बबेनि जालायखो मा सोर नोंसोरलाय मा जादों जानाया जेबो जायाखै माने नोंखौसो सोरनि गदाय जागोन सानदों र' एसे मा जाला मेला गोदाव सोराव खोथा बुंलाबायदों नोंसोरलाय गोदाव सोराव नङालै ओइ सोरलै नोंसोर गोदाव सोराव मा जाला मेला एला एलि खालामफैबाय दं नोंसोरलाय ओइ सुवाद हिन्जाव थाखाना सोरजों लाइन मारिफैबावदो नोङो बुंलाय ओइ मा गोदाव सोराव खोथा बुंलाबायदोंब्रा नोंसोरलाय सोर हिन्जाव दं आंहा सोर हिन्जाव दङ नोंखौथ' उदालगुरिनि सासे सिख्लाजोंसो लाइन मारिनाय नुबाय थायोमोन मानसि लोगो गोदान जालायखौ आंथ' थांनाय बोसोराव क'क्राझारनिजोंसो नुदोंमोन सानैयानो जाबाय आरो सोर दंबावो हाबाब बेफोरलाय बे गोसोथोनोसै दा बेफोरथ' गैलाना ब्रेकआप जाबाय नालाय गैला गोदान लाबाय मा ब्रेकआप जाखांनायनि उनाव आंहा गोदान लाना नामा ओमफ्राय नों बिदि गोदान लाना बेरायना बबेबा हाग्राबारि बबेबा पार्क बेरायथिंना हरनि हला बेरायथिंना बबेबा हाग्राबारि एब्रेखुमाना ब्रेकआप जानायखौ ओमफ्राय जों उनाव लानांगौ नामा हा साला नोंसोर बायदिखौ जों दामोसो साला जों सिंगेलफोरा ओमफ्राय नोंसोरनि बे नाखोन्दाखौ लानांगौ आरो हाबाब जाला मेला खोथा बुंलाबायखोब्रा जाला मेला नोंनि खोथायाव हले सैथोखौसो बुंदो नङाबा बिगुर बेरला जागोनबो मिथिखागोन सोर हिन्जावजों बबेयाव बेरायनाय बिसोरलाय फाग्लिया मिथिया नामा नों दाबो एफा साइ सिख्ला साबाथारानो नों बे मालायनि लाखोन्दा बयफ्रेन्डजोंसो नों बिदि बेरायनो मोनबाय आरो जोंफोरनो साला दिनैसिम सिंगेलै दङ जोनोमनिफ्रायनो जों सासेबो गार्लफ्रेन्ड जायाखै जों दिनैसिम सिंगेल दङ जोंफोरखौ नुसनगासिनो नोंसा नंगौना होनोसै नामाब्रा बारबा आंथ' रागा हामथारालै र' सोरथ' हमैसे ओइ नोंसोर मा संनांगौलै मानसिफ्रा दाङानो बाराबा नोंसोरखौ मानसिजोंलाय बुगोन बाराबा पुलिस लिंहरनांगौ नामा पुलिसखौसो पुलिसनो हरगोन हिन्जाव सानै लानायनि दाय दंखायो नङा बुंलाय नोंनाव गोसोनाय दंखामारो नामा बुं दङलै दारु दंनायाथ' दंमोन बेथ' सिगांसोमोन ना दाथ' गैलाना थगायसुला नों बिदि सारो बेखायनो गार्लफ्रेन्ड गैया होननानै थगायलायबावो आरो नोङो दालाय मानो ओंखारख' बुं बहा बेरायनो नोङो है गोसो थोनाय समावल'सो बे पार्कफोराव ओरैनो बेरायजादोंमोन दा बेरायनो रोङालै बे हरदि हलामानि लाना बेरायदों बे बहाबा एब्रेखुमाना फैदों आरो बे साला दुमनाखौ बिदि साला जोंथ' दुमखागोनसो ओमफ्राय बे बोराय रायखौसो नोंहा गोसोथोनो मोनबाय आरो फाग्लिलाय जोंफोर इमान हेन्डसामखौनो नायसनगारासै आरो है जाले नोंसोरजों मा बोरायखौसो फसायो बिसोर औ फाग्लिफोरा हिन्जाव गोदान खाखोसो लब जायो नामाब्रा बिसोरलाय आंखौ जाला मेला गोदाव सोराव बखिना रागा खिन्थु हामला आंना दासो रागा फाग्लिया दासो रागा जोंनो रोंदों आरो दहायबोहाय एब्रेखुमानाय नुनाया बिसोरनोमोन नामाब्रा जानोबोलै माथो थिगलै एब्रे गोदानसो नुखादों आंथ' नुनायावनो नै खोनासं दिनैनिफ्राय ब्रेकआप आं थांसै बेनिफ्राय थाना लामजे नोंसोरथ' आसलथे मा जालोमला एरना होयोब्रा मालायनि गोसो थोनायखौलाय हो
मेगन सादों नामा नोंसोर मेगन सादों? मेगन सादों नङा नोंनि मेगना बारबा जों एख' जानो हागौ मिथिखा सासेखौनो मोजां लानो हाया नों साला बोरायलायलांसै साला नों बिदि गोदान लाइन मारिनानै जों मा नोंनि बे लाइन मारिखौ माने बिदि लाखिनायखौ जों लानांगौ नामा हा मा बोरायलायलांसैलाय बोरायखाबायानो बिलाय बोरायसो गथ'आनो दं खोमा साबासो नोंसोर आंनि लाइफखौ बरबाद खालामनो होसिगोनलै सयथिबो